थुलुंगा होदोंमोन ओमफ्राय बिदिनो बिमा बिफा ओमफ्राय सोर सारमोन बियो कुसुबिल उसुक्लाबा थारमाने मार्शेल्स कम्फु बेफोरखौ फोरोंबाय थायो नङा होमबा बिजय गलायावहाय नोङो दिनै बे बान्थाखौ लाबोनो हानाय गोहोखौ मोनबाय निउस 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनै निउस 24 बड'लेण्डनि जानानै आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि हालामनि साग्लिसार सिलखागुरि गामियाव आरो बे साग्लिसार सिलखागुरि गामिनि सासे लाइमोन आइजोआ मोनसे बर' हारिनि थाखाय गोजोनथाव फिथाइ लानानै फैदों जाय फिथाइनि थाखाय बिथाङा दिनै न'खरनि हालामनि गोजोनथाव खोथाखौ बा खौरांखौ लानानै फैदों बिथां लाइमोन सिख्लानि मुङानो जाहैबाय जमुना स्वर्गियारि बिथां अजित स्वर्गियारिनि आरो सपना स्वर्गियारिनि फिसाजो बिथां जमुना स्वर्गियारि थारै नंगौ बे समाव आङो सपना आरो अजित आरो जमुना बिथांनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय बे समाव दान्दिसे बिथांमोनहा आं मोगा-मोगि लानो फैदों दिनैनि समावहाय आरो बे मोगा-मोगिनि मेन जिथु टपिक्स बे टपिक्सआनो जागोन पान्जाबनि जलन्धराव जानाय जिथु सेकेन्ड नेशनेल अल मार्शियेल चेम्पियनशिप कम्पिटिशन 2023 बेवहाय बिथाङा सनानि मेडेलजों नैबे बिटिआर खालामनो थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्राखौ लानानै फैदों जोंनि गेजेराव बै लाइमोन सिख्लासानि मुङानो जाहैबाय जमुना स्वर्गियारि गिबि नैथियाव आं जमुना स्वर्गियारिनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा बे समाव आं जमुना स्वर्गियारिनि खाथियाव सिदायै थांनो नागिरदों दिनै जिहेतु नोंथाङा जोंनि रायजोनिफ्राय बाहेरनि रायजोआव जिथु पान्जाब बे पान्जाबाव नोङो कम्फु गेलेनानै बा मार्शियेल आर्ट्सनि जिथुनिखि कम्पिटिशन बे कम्पिटिशनाव बादायनानै नोंथाङा गल्ड मेडेल लाना फैनो हाबाय बिटिआर ओनसोलावहाय मा सोर थुलुंगा होआमोन नोंखौ गेलेनो थाखाय आंखौ बयबो थुलुंगा होदोंमोन ओमफ्राय बिदिनो बिमा बिफा ओमफ्राय सोर सारमोन बिजय बर' बबेनि बियो कुसुबिल उसुक्लाबा थारमाने मार्शेल्स कम्फु बेफोरखौ फोरोंबाय थायो नङा होमबा बिजय बर'आ फोरोङो बिथांनि फोरोंनायावहाय नोङो दिनै बे बान्थाखौ लाबोनो हानाय गोहोखौ मोनबाय नङा होमबा दा बे समावहाय गेलेनायाव नों माबायदि साखाफारा जानानै आरो माबायदि गेलेनो नागिरबावदों बिनिख्रुइ साबसिन गेलेनानै आं इन्टारनेशनेल गेलेनो नाजागोन मबे गेममोन नोंथांनि गेलेनाया जितु नोंथाङा नैबे जितु गल्ड मेडेलखौ लानानै फैबाय मा गेलेनायमोन बेयो मबेयाव जादोंमोन नों रायजोफोरनो खोन्थानो हादों नोंथांनि पान्जाबाव जलन्धर माकसुदन जलन्धर पान्जाब गेमा मानसुरिया कम्फु ओमफ्राय बे मानसुरिया कम्फु माने मा बेसेबां खुंगाथिमोन बियो सेकेन्ड अल मार्शियेल आर्ट्स चेम्पियनशिप ओमफ्राय नोंजों बांसिनके जितु गेलेनाय समाव नोंनि एगेन्स्टआ सोरमोन बबेनिमोन सासेया फार्स्टनिया जलन्धरनि ओमफ्राय सेकेन्डनिया लुधियानानि बिसोरखौ फेजेननानै आं गल्ड मेडेल लाबोनो बेसेबां गोजोननाय दङ दा गल्ड मेडेल मोननानै जोबोर गोजोननाय दं बे समाव नोंनि गल्ड मेडेलखौ मोननाय समावहाय बा गल्ड मेडेल लाबोनो हाबाय नों बिटिआरनि थाखाय मोजां मोनसे फिथाइ लाबोनो हाबाय बे समाव नोंखौ अनसायगिरि जोंनि हालामनिफ्राय बरायफैनायानो जा बा सोरबा नोंखौ खबर लाफैनाय जा बेबायदि लाफैदों दा दायो जिहेतु नोंथाङा बे न'खरनि अजित बर'नि न'खरा आं बिथांनि न'खरावनो दंफायो नायगिरि नोंथांमोन अजित बर'नि न'खर आरो अजित स्वर्गियारि न'खरा खोब दुर्बल थाखा फैसायाव बेबायदि माने मावनो लानाय खामानिफोरखौ बिथाङा मावनो हाया थाखा फैसानि थाखायनो थेवबो बिनि जितु फिसाजो जमुनाखौ बियो गावनि गोलोमदै गोथां ओंखारनाय जे खामाय बे खामायजोंनो बिथाङा पान्जाबसिम लाना थांनानै बिथाङा बे गेलेनायखौ बाहागो लाहैदोंमोन जाय गेलेनायाव बाहागो लानाय बिथाङा मोजां फिथाइ लानानै फैदों दा बेबायदिनो नोंखौ गेलेनो थांनाय समाव बांसिन सोर मदद होनायमोन आमाय सोरनि नोंनि आमाय आंनि आमाय नङा गामिनि आमाय परमेश्वर बर' ओमफ्राय नोंनि आफायाबो मदद होदों ओमफ्राय साराबो नों गेलेनाय समावहाय जेतियानोखि नों सोलोंनो थाङो नोंखौ बादा होदोंमोन नामा आइ आफाया गेलेनाङा होननानै रावबो होआखै गेलेनो बुंदोंमोन आरोना गेलेनो खाबु होदोंमोन आरो नङा होमबा बेबायदि सोलोंबाय थादों दाबोथ' सोलोंनाया सोलिगासिनो दं नङा होमबा दा नोंहा बैसो जायाखै जिहेतु
मा क्लासाव फरायोमोनलाय नोङो 9 क्लास 9 ना क्लास 9 बिथां जमुनाया दासिम बैसो जायाखै थेवबो बिथाङा जितु साब जुनियर नङा होमबा नों गेलेनाया साब जुनियर नङा होमबा बे साब जुनियर केटेगरि हिसाबै बिजा 50 केटेगरिसनि जितु साब जुनियर बे कुम्फुआव गेलेनानै बे मेडेलखौ लाना फैदों बिथाङा दा बे समावहाय जों जमुनानिफ्राय मिथिबाय दा बे जमुनाखौ जोथोन लाग्रा बिमा बिफा आंनि खाथियाव दङ आं थोंजोंहाय बिफानि खाथियाव थांनानै सोंनो नागिरदों बिफानि खाथियाव बिफाखौ सोंनो नागिरदों आरो खुलुमबाय नोंथां खुलुमबाय बे समाव जिहेतु नोंथांनि फिसाजो खोब मोजां मोनसे फिथाइ लानानै फैबाय पान्जाब हादरनिफ्राय जेराव जलन्धराव जितु गेलेजाबाय सेकेन्ड नेशनेल अल मार्शेल चेम्पियनशिप 2023 बेवहाय मेडेल मोनसे लाबाय दा लांनाय समाव बा गेलेनाय समाव बिथांखौ माबायदि नोंनि फिसाजो जमुनाखौ माबायदि मदद होगोन नोंथाङा आं गिबियावनो बेखौ बुंनो सानग्रोदों दिनैनि जे बे जोंनि न'खराव आंनि फिसाजो फरायना जमुना स्वर्गियारिनि जे पान्जाबाव जानाय सेकेन्ड नेशनेल अल मार्शेल आर्ट्स चेम्पियनशिप 2023 बे गेमाव सनानि मेडेल लाना फैनाय समाव आंनि न'खराव फैनानै दिनै खौरांगिरि बिथांमोना खबर लाफैदों आरो बिटिआर रायजो आरो आसाम रायजोनि गेजेराव जे आंनि फिसाजोनि गेलेनायखौ बयनोबो मिन्थिहोनो बा फोरमायहरनो बे दिनैनि गेजेराव आंनि न'खराव फैनानै आंखौ खबर लाफैदों जोंनि न'खराव बेनि थाखाय आं गिबियावनो खौरांगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबो आरो न'खरनिफ्राय गोजोन हामलायनायखौ आङो जासिहरदों आरो लोगोसेयाव दिनैनि बे आंनि फिसाजो जमुना स्वर्गियारिया जे बे गेमखौ गेलेनानै सनानि मेडेल लाबोनो हाबाय बेवहाय गिबियै जोङो बिथांनि फोरोंगिरि एबा फोरोंथाय होग्रा मुस्रि बिजय बर' बिथांखौ जों गिबियाव मान होनांगोन बिथांनि फोरोंनायनि गेजेरजों जे आंनि फिसाजोआ खम दिननि गेजेराव 6 दानसोनि गेजेरावनो आंनि फिसाजोआ नेशनेल लेभेलाव सनानि मेडेल लाबोनो बिथाङा बिदि फोरोंथाय होनानै सनानि मेडेलखौ लाबोहोनो हाबाय बिथांनिसिम आङो गिबियाव आंनि गोसो गोरबो आरो न'खरनिफ्राय रोजा रोजा बिथांनिसिम आङो गोजोन हामलायनाय आरो अननाय आरो खुलुमनायखौ बिथांनिसिम आं जासिहरग्रोनाय थाबाय दा बे समाव आंनि फिसाजोआ जे सनानि मेडेल लाबोबाय बेनि थाखाय आङो न'खरनि जानानै बिराद लाख'हायै गोजोनदों बिटिआर रायजो आसाम रायजोनि सायाव आरो बर' हारि जातिनि सायाव सासे हिनजावसा जानानै जे गावनि गोग्गा एबा मोनसे राफोद गोसोखौ बा देहाखौ बिदि लाबोनानै दिनै रायजो राजानि गेजेराव होफैनो हाबाय बेनि थाखाय आं बिराद गोजोनदों आरो आङो बे आंनि फिसाजोखौ बे गेमाव लांनाय समाव आङो गोबां खरसा जादों बेयाव आङो ओरैबायदि सान हर आङो हाजिरा मावनानै आंनि फिसाजोखौ आङो जेरैखि जाया आङो बे गेमखौ गेलेहोनानै माबा मोनसे फिथाइ मोनगोन बेखौ आं आसा थिनानै आङो बे पान्जाबसिम बे नेशनेल गेमखौ गेलेनो लांनाय जादोंमोन आरो थांनायाव जोङो जोबोद मोजाङैनो सहैदों आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जों मोजाङै सहैबाय बेनि उनाव गेम जाबाय थानाय समावबो आंनि फिसाजोआ साफ्रोमखौबो बिथांनि एगेन्स्टआव जिखिनि दंमोन फेजेननानै दिनै गल्ड मेडेल लाबोनो हाबाय फैनाय समावबो आफा बोराइ बाथौनि अननायाव जोंखौ लोगोजोनै लाबोबाय नाथाय जों फैनाय समाव देवालिनि बोथोरखाय ट्रेनाव बिराद खस्थ'नि गेजेरजों फैनो गोनां जादों थेवब्लाबो खस्थ'ब्लाबो जोङो जोबोद मोजाङैनो बोराइ बाथौनि अननायाव जोङो न'सिम सफैफिननो हाबाय बेनि थाखायबो आरो जोंनि बे गेमखौ नायनानै रायजो राजाया जोबोद अनसायदों आरो आंनि फिसाजोखौ दासिमबो न'खराव फैनानै गोबां रायजोफोरा आंनि गथ'खौ अनसायनायनि थाखाय आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन जासिहरनाय थाबाय फैगोन आरो फैबावगोन आङो दा नैबे समावहाय नोंथाङा जिहेतु गेलेनानै गल्ड मेडेल मोनबाय पान्जाबाव बेनोल' सिमा नंखाया नोंथांनि गेलेनाया नङा होमबा आरोबाव गेलेनायनि मोनसे हाबिलास थाखागोन आरो गेलेनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्राखागोन बे हिसाबै नेक्स्ट बार गेलेनायनि जितु खाबु बहा लागोन सानदों बा गेलेनो बहा थांगोन गेलेनो गुवाहाटीयाव ओमफ्राय आसाम अलिम्पिक आसाम अलिम्पिक आरो
बिसिम ओमफ्रायो साउथ एसियान साउथ एसियान साउथ एसियानाव थांगोन आरो ना भुटानाव जागोन साउथ एसियाना भुटानाव जागोन आदसा भुटान माने खोब नियारेस्ट कान्ट्रि भुटानाव जितु साउथ एसियानि जितु गेम्स बेयावहाय बिथाङा बे कम्फु बादायनायखौ लाहैगोन नङा होमबा बे समावहाय नोंथांनि थांनाय नोंथांनि जितु हान्थिनाय गेलेहैनायनि खरसा बायदिसिना दङ बेखौ आं नोंनि बाबानियाव सोंगोन माबायदि बिथाङा हरो नङा होमबा दा जिहेतु बिथाङा आरोबाव गेलेनो थांगासिनो नेशनेल इन्टारनेशनेल गेमाव बाहागो लाहैनायनि मोनसे जितु थांखि दङ बे थांखिखौ जाफुंहोनायाव हयथ' बिमा बिफाया थाखा फैसा बहुद खम बे हिसाबै माबायदि हरनायनि मोनसे जितु खाबु बे खाबुखौ नोंथाङा होनो नागिरदों फिसाजो दा बे समाव आङो आंनि फिसाजोआ उननि फारसे जिखिनि गेम गेलेगोन आसाम अलिम्पिक बेनि उनाव आसाम अलिम्पिकआव उसु गेमखौ गेलेहोनाय जागोन बेनि उनाव साउथ एसियान गेम बेयावबो बाहागो लाहोनो आङो साखाफारा खालामदों आरो बेनि उनाव फैगोन जे कम्फु इन्टारनेशनेलाव सेलेक्ट जाबाय बेयावबो आङो माने दैथायहरनो थाखाय रेडि खालामदों इन्टारनेशनेल सेलेक्ट जानाय लोगो लोगो थाखा फैसानि गोबां गोनां जाहैगोन दा बेसेबांसो थाखा खरसा दङ बेयावहाय इन्टारनेशनेलाथ' जों मोनथिनायाव एन्ट्रि फिसखौ 3 लाखनि खोथा बुंदों बेनिफ्राय बाखि थांलाय फैलाय जानाय गोबां जागोन गैयाबाबो 4 लाखनि सायाव खारनो गोनां जानो हागौ नाथाय बेफोरबायदि आंहा गोबां रां न'खराव गैया आं बिराद दुखिया न'खर हाजिरा मावनानैसो जायो दा थिग बेफोरबायदि आङो दिनै गेमनिफ्राय फैनायनि उनाव दिनैनिफ्राय आङो आंनि गथ'खौ मोनफ्रोमबो गेमाव गेलेनानै साक्सेस जानो थाखाय आङो दिनैनिफ्राय हाजिरा मावनायनि हाबाफारिखौ आं आवगायदों थिग बेफोरबायदिनो जाखिनि हायो आं हाजिरा मावनायनि गेजेरजों आङो गेमफोरखौ गेलेहोनो आं नाजादों आरो थारैनो अजितआ गावनि फिसाजोखौ गोजौ थाखोआव लांनायनि मोनसे थांखि दं आरो बे थांखिनि गेजेरजोंनो बिथाङा फिसाजोखौ दिनै गल्ड मेडेल लाबोनो हानायनि मोनसे जितु गोहो बे गोहोखौ बियो होनो हादों आरो बेबायदिनो नेक्स्ट गेलेनायनि बेलायावबो बिथाङा माखासे थांखिखौ लादों गावनि फिसाजो जमुना सरगियारिखौ गोबां गेलेनायनि बिथिङाव बाहागो लाहोनो थाखाय नाथाय बेवहाय मोनसे खोथा दं जाय खोथाया बर' हारिनि फिसाफोरखौ उनफिन होयो बै उनफिन होनायनि गुबै जाहोना रांखावरि दा बेबायदिनो दिनैनिफ्राय नोंथांमोना दिनै नैबे समाव मोगा मोगि लानाय समाव नोंथांमोना नुदों जे बिथाङा फिसाजोखौ बेबायदि गेलेनायाव बाहागो लानो थाखाय दिनैनिफ्राय बिथाङा हाजिरा मावदों बिथांखौ थेवबो गेलेनायनिफ्राय फास्रायहोआ बेसेबां दुखुनांथाव बेवहाय नोंथाङा बेखिनि समावहाय सोरनिबाफोर मदद बिनो नागिरो नामा आं बेफोरबायदिनो सानदों जे आंनि हाजिरा मावनाया थोजासे जाखाया आं न'खरबो सलायनांगोन न'खरनि सुखु दुखुनि खोथा दङ आंनो जाहाथे बेफोर गेम गेलेनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना बे गेम गेलेनो आंजों हेफाजाब खालामो आरो लोगोसे बिटिआर सरकार दानि सोलिफुबाय थानाय सरकार बिथांमोनाबो जाहाथे आंनि बे फिसाजोआ गेम गेलेनायाव बाहागो लाफुबाय थानाय समाव आरो उननि फारसे गेम गेलेगोनाव आंखौ मदद आरो हेफाजाब खालामोब्ला आं बेखौ न'खरनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनगोन आरो लोगोसे आसाम सरकारखौबो आङो खावलायदों बे आंनि फिसाजोनि गेम गेलेनायाव बेफोरबायदि माखासे आंनि न'खरनि अबस्थाखौ नायनानै माखासे बेफोरबायदि गेम गेलेनायाव गोनां रांखावरिनि बेलायाव आंखौ बेफोरबायदि मदद होनानै आंनि फिसाजोखौ गेम गेलेनायाव बेफोरबायदि गल्ड मेडेल लाबोनानै ओनसोल नाङैनो मुंदांखा खालामनो थाखाय हेफाजाब खालामोबा आंनि न'खरनिफ्राय जोबोद गोजोननाय थागोन निश्चय थारैनो जिहेतु नोंथाङा हाजिरा मावनानै गावनि फिसाजोखौ गेलेनायाव बाहागो लाहोनो हानायाबो खोब गोब्राब हाजिरा मावनानै बारा फैसा सिखारनाय नङा बोसोरसेनि उनावनो जिहेतु फिसाजोखौ गेलेनो थाखाय दैथायहरनाय जागोन बेवहाय निउस 24 बड'लेण्डनिफ्रायबो खावलायनाय जाय खुंथाय गोहोआव थानाय सरकार दं दानि बिटिआर ओनसोलाव बिथांमोनाबो जाहाथे जमुनानि उननि जितु थांखि बे थांखिखौ जाफुंनायावहाय मदद हरो बेखौ जों निउस 24 बड'लेण्डनिफ्रायबो खावलायदों आसाम सरकाराबो जाहाथे बिथांनि गेलेनायाव मदद होगोन बेखौ खावलायदों दा आं थांगोन जमुना बर'नि जा असे बिमा जाय गोरबोआव 9 माह लानानै जोनोम होनानै फेदेरबोनानै दिनै नैबे फिथाइखौ मोननो हादों सपना सरगियारि सपना बे समाव आं नोंथांनियाव थांगोन जे फिसाजो सासे देरबाय लावबाय फरायनोबो होदों
बिनि फरायनायनि गेजेरजों नोंथांनि फिसाजोखौ गेलेनाय बिथिङावबो नोंथाङा फावसायहोआखै बिमानि गोबां कन्ट्रिबिउसन गोबां बिहोमथाय दङ हिसाबै बेसेबां गोजोननाय दङ दिनै मेडेल लाना फैबाय सपनाया माबाय खुलुमबाय गोजोननाय मोनदों फिसाजोआ गेलेनानै देरहासार जानानै गल्ड मेडेल लाबोनायनि थाखाय गोजोननाय मोनदों आरो गेलेबाय थानाय समावहाय जेतियानोखि सोलोंदोंमोन बे समावहाय बिमा हिसाबै नों थुलुंगाया बेसेबां दंमोन बिमायाव थुलुंगाया होदों बे खस्थ'दोनो मा जानानै फैनो हादों आरो बियो खस्थ' मोनदों खस्थ' हिसाबै माबायदि खस्थ' मोनखो फिजिकेलि खस्थ' ना साइकेलजों थांनाय जायो मा होनो पानेरियाव साइकेलजों थाङो क्लासाव थांबाला स्कुलाव थांबानो 8 बाजियाव थाङो बियो न'निफ्राय ओंखारलाङो बेनिफ्राय हरनि 7टायाव मोनफैयो आरो प्रेक्टिसाव थाबोयोदि खस्थ' मोनो आरो बियो दा हिसाबै बिथाङा आरोबाव गेलेनो नागिरदों बा बै गेलेबाय थानाय समाव नोंथाङा बिथांखौ गेलेथ'नांला बा गेलेनाङा होननानै बादा होफेरदोंमोन नामा? बादा होआखै बेबायदि बादा होआखै ना बिथांनि गेलेनायखौबो आरो फरायनायखौबो मोनफ्रोमबो बिथिङावनो समानै लांफानो खाबु होदों आरो नङा होमबा दा हिसाबै फैबाय थानाय समावहाय मा खावलायगोन नोंथांनि फिसाजोआ आरो गेलेनो थांनो नागिरबावदों मा होनना बुंगोन बिसोरो इन्टारनेसनेल नेसनेल आरो जिथुनाखि भुटानाव गेलेनो गोनां बहाय थांनो नागिरदों गोबां रां खावरिनो गोनां जागोन मा बुंगोन बे समाव थारैनो जिहेतु जाय मानसिहा रां गैया बे मानसिया एसे बबा होननानै बुंनांगोन खारन बबा जानो गोनां बेनो बिथांनि जिथु मिजिं बे मिजिंखौ सुफुंनो हाया मा बुंगोन थेवबो निउस 24 बड'लेण्डनिफ्रायनो खावलायदों जमुनानि जिथु गेदेर थांखि बे गेदेर थांखिखौ जाफुंहोनायाव सरकार बिटिआर सरकार आरो बर' सुबुंफोरा रायजो राजाफोरा मदद होयो बेखौ जोंनिफ्राय खावलायो मददगिरिफोरखौ एसे बुंजागोन दा हिसाबै जोंनि बे समावहाय बिफाया आरोबाव मोननैसो खोथा बुंनो नागिरदों आं बिथांखौ बुंनो थाखाय खावलायदों बे समाव आङो साफ्रोमबो बे खौरांगिरि एबा निउस नायगिरि बिथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो सानदों आंनि फिसाजोआ दिनै सनानि मेडेल लाबोबाय बेवहाय जों बिमा बिफा हिसाबैल' आंनि फिसाजोखौ मदद होनाय नङा गोबां मानसिया जोंनि फिसाजो जमुना सरगयारिनि बे गल्ड मेडेल मोनबोनाय एबा सनानि मेडेल मोनबोनायाव गोबां मानसिया मदद खालामदों अनसायदों गेलेनो खाबु होदों थांनाय फैनायनि जिहेतु प्रेक्टिसाव थाङो बेखौबो गोबां मानसिया नोजोर होनानै मोनाबोयो बेवहाय थांनाय फैनायनि नेनानै लाना फैयो आरो लोगोसे बे पान्जाबाव जानाय सेकेन्ड नेशनेल अल मार्शेल आर्ट्स चेम्पियनशिप 2023 बे गेमाव गेलेनो थांनायाव गोबां मानसिया आंखौ मदद होदों गिबियै गामिनिनो जों गुमै जानाय सोमोन्दो परमेश्वर बर' बे ओनसोलनि साग्लिजार 2 नं सोनाब साग्लिजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा जोंनो गोबां रां मदद होदों आरो लोगोसे बिदियैनो आं बेखौबो बुंनांगोन नैबे गेमाव जोंनि पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां मुस्रि तपेश्वर बर' बिथाङाबो आंखौ खौरां लानानै आं पान्जाब थानाय समाव गेम जाफुबाय थानाय समाव आंनो रांनि मदद एसे हरदों आरो लोगोसे आंनि न'खरनि बाय बाहागि बिदा फंबाय गासैबो एसे नैबे गेमाव मदद होनानै दिनै आंनि फिसाजोखौ सनानि मेडेल लाबोनायसिम मदद होबाय बेनि थाखाय आङो जोबनायाव न'खर आरो गासै रायजो राजानिसिम आरो दिनैनि सफैनाय बे जोंनि खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनि न'खरनिफ्राय जानानै गोजोन अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ गोजोन हामग्लायनायखौ बयनिसिमबो जोबनायाव आङो जासिहरनानै न'खरनि हामग्लायथिखौ एसेयावनो होनाय जाबाय बे समाव नुबाय बे साग्लिसार गामिनि खोब सिंनि गामि आरो दावगा नायगैयै गामि बेनिफ्राय सासे अलंबार जानानै दिनै गल्ड मेडेल लाना फैबाय जमुनायाव दा बे समाव दान्दिसे मोगा मोगिजों निउस 24 बड'लेण्डनि जानानै आं गाहाय सुजुगिरि कनक चन्द्र बर'आ बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय लोगोसे जमुना बर'निसिमबो आंनि उननि हाबाफारियाव जाहाथे बिथाङा देरहायो बेनि थाखाय आंनिफ्रायबो
गोथार बोर सारस्रिनाय थाबाय आरो लोगोसे न'खरनि बिमा बिफानिसिमबो अरायबो बिथांनि जिथु नाजानाय बे नाजानायखौ होबथायालासिनो दावगालांनो थाखाय खाबु होदों बिथांमोना आरो बेबायदिनो खाबु होबाय थागोन बेखौ हास्थायनानै दिनैनि जा मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदाखौ एसेयावनो दोनबाय गोजोन्थों।